खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मेट्रिकनि रिजाल्टखौ थाबैनो फोसावसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला बे 2023 बोसोरनि मेट्रिक एबा एसएसएलसि आनजादखौ मे दाननि जोबनायाव फोसावनाय जासिगोन। बे बाथ्राखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं DTO एबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसारआ पुलिसजों खाजादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया आसामनि पुलिस हान्जाया मेघालयानि इस्ट गार' हिल्सआव सासे DTOखौ खानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे DTOआ खावनायगिरिनि थाखाय नंखाय फोरमान बिलाइ बानायना होनायनि दायाव पुलिस हान्जाजों खाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। खाजानाय DTOनि मुङा गेनिखेलेजि ममिन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दुखुनांथाव जाथाय बन लायनो थांनाय सासे सुबुंखौ सोमोनांथावै गावथारना गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 13 मे 2023 अक्ट' खालारखालि फुंनि 9 रिंगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि उरलि लगा गामिनि 35 बोसोरनि फुनेस्वर स्वर्गियारिखौ सनाय रुपाय हाग्रामायाव बन लायनो थांनाय समाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालाङो होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंनि गोसोआव गिखांनाय फैदों। ब्रैथि रादाबाव दं कर्नाटकनि DGPआ CBIनि डाइरेक्टर हिसाबै थिसनजाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे DGPआ 1986 बेचनि आरो बिथाङा मैया गोजौ लेभेलनि अफिसारफोरजों CBIनि डाइरेक्टर हिसाबै थिसनजाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे गोदानै CBIनि डाइरेक्टर हिसाबै थिसनजानाय DGPनि मुंखौ प्रवीण सुद होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं लोगोखौ रैखा खालामनो थांनायाव साबा लाइमोन सेंग्राफ्रा जिउ गारनांबाय। खौरां मोननाय बादिब्ला दैयाव गब'नाय सानै लाइमोन सेंग्राखौ रैखा खालामनो थांनानै साथाम लाइमोन सेंग्राफोराबो दैयाव गब'ना अबथिरा जिउ गारनांबाय। साबा लोगोफोरानो दैयाव गब'नानै जिउ गोमाबाय। बे दुखुनांथाव जाथाया जादों गुजरातनि कृष्ण सागर दैमायाव। खौरां मोननानै पुलिस हान्जाफ्रा माखासे रैखाथि हान्जा लाना थांदोंमोनब्लाबो रावनिबो जिउखौ बासायनो हायाखिसै होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।